ए आं मोनबाय नोंसोरखौ भाइराल हो। खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखायोना बेखेवनि सिगांनो भिडिअआ माबायदि जागोन। नाथाय आं रावखौबो रायनोबो फैयाखै, बुजायनोबो फैयाखै, खालि बुंनोल' फैदों आरोना। दा भाइरालनिनो जै, भाइरालनिनो देरहासार। हा, गोबां माने सापर्ट होग्रा दङ, गोबां मोजां मोनग्रा दङ, हेफाजाब होग्रा दङ। हा, भाइरालफोरखौहाय, भाइराल जाग्राफोरखौहाय दा आर चिराङाथ' जेनखाबायानोसै। हा, आंथ' रावखौबो रायखाला, रायोबाबो माने दाय जायो आरोना। बेनि थाखायनो आं रावखौबो रायनोबो थाङा बा बुजायनोबो थाङा। खोथाया बेसो आरोना, गाव गावनि माल, गाव गावनि आथोन, हा, गाव गाव गोसो बायदि खालामनायनि मोन्थाय दङ। आंहालाय मा रायनो मोन्थाय दं, नङा होनबा ने? हा, गाव गावनि माल, हा, गाव गाव गोसो बायदि बाहायगोन, गाव गावनि सोलेर, गाव गोसो बायदि गेलेगोन। हा, बेखौ आंहा बुंनांगौनि जेबो मोन्थाय गैया आरोना। दा आं बुजिबाय, जेनेबा एसे आं हमनो हाजोब्बाय खोथाया माबायदि। हा, दा आं रावखौबो बेनि थाखायनो रायलाबो बा बुजायाबो आरोना। बयहाबो साननो हानाय मेलेमा दंखायो, बयहाबो बुजिनो हानाय गोहोआ दंखायो। बिनि थाखायनो रावखौबो बुजायनांगौनि गोनांथिबो गैया। बांद्राय बुजायब्लाबो ओरैबायदि बुंग्राफोर दङ, हा, गावहालाय बेसेबां बुजिना, गावहालाय बेसेबां मेलेम गोनां, माथो गावखौसो गुन्दा बायदि नुयो, माथो गावनि आखलासो बिदि दां, नै बेफोरबायदि होनग्रा दं आरोना। बिनि थाखायनो आं बुजायाबो आरो रायब्लाबो, हा, गावनो गुन्दा साला, बिनि थाखायनो बिदि रायदों, बिनि थाखायनो गुबुनखौ बिदि बखिदों, नै बेफोरबायदि होनग्राया गोबां दङ आरोना। दा बिनि थाखायनो जायफोर भाइराल जाग्रा, बिसोरसो दा देरहाबाय आरोना, बा देरहानो थांगासिनो आरोना। आरो माखासे गोबां मानसियानो बुंगासिनो, हा, भाइरालनि सायावहाय भिडिअ लाबोग्राफोरखौहाय, हा, भाइरालनि सायावहाय जे खोथा बुंग्राफोरखौहाय उल्थासो माने रागा जोंदों बा बायदिसिना बखिलागासिनो आरोना। बिनि थाखायनो जोङो भाइरालनि सायाव भिडिअ लाबोयैआनो मोजांसै। हा, जि जायो जाबाय थाथों, गाव गावनि सोलेर, गाव गावनि आथोन, गाव गावनि माल, गाव गावनि बुस्थु, गावसोर गोसो बायदि गेलेगोन, गोसो बायदि बाहायगोन। हा, बिस्रा मोन्थायबो दंखायो, जोंहालाय बुंनायनि माथो पावार दं? बिनि थाखायनो आं रावखौबो रायलालै, रावखौबो रायखाला। निस्सय नोंथांमोनहाबो नुखागासिनो ना, आं रावनिबो सायाव रायखालाबो। बिनि थाखायनो आङो मोनसे खोथाखौ बुंनो फैदों, दा भाइराल जाग्राफ्रासो देरहाबाय आरोना। आंथ' जेनबाय। आर चिराङा बेसे गोबावसिम बे संसारा थांनानै थागोन, एसेबांसिम हा बायदिसिना जाथाय जानाया जोबखाया, बे संसाराव जाखागोनखा। बिनि थाखायनो आं रावखौबो जेबो बुंनो थाङा। संसाराव गाव गाव गावनि जिउखौ लानानै, गाव गाव गावनि सोलेरखौ लानानै गोसोबायदि बिसोरो सोलिखागोनखा, बेखौ रावबो हमथानो हाखाया। बिनि थाखायनो आं रावखौबो राया, गोसोबायदि सोलि, बयहाबो गाव गावनि गोसो बायदि सोलिनायनि मोन्थाय दङ। हा, बिसो आरोना खोथाया। दा मोनसे खोथाखौहाय आं नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो सानदों। सासे बिनानावा आंनि सायावहाय भिडिअ बानायनानै ओरैबायदि मोजां मोजां बुजायदों, ओरैबायदि मोजां मोजां खोथा होनदों, बिराद गोजोननाय मोनदों आं बे बिनानावनिसिम। हा, जुदि बे बिनानाव बायदि आखल गोनां, गुनि गियानि गासैबो साफ्रोमबो हिनजावफ्रा, हा, हिनजाव माहारिफ्रा जाजोबनायमोनब्ला निस्सय बेफोरबायदि भाइरालफ्रा जानाय नङामोन बा खम जागौमोन आरोखि ना। आं बेखौसो सानो। जोबोद गोजोननाय मोनदों आं बे बिनानावनिसिम। हा, ओरैबायदि बुजायदों, ओरैबायदि मोजां गियानि। हा, दा आं नोंथांमोननि गेजेरावहाय बे बिनानावा मा मा बुंदों एसे ससे होना होनि। गोबां भिडिअ भाइराल्सफोरनि भिडिअ खालामो, गोबां मोजां गाज्रि भिडिअस खालामो, नाथाय नोंखौ दा खालाम होननानै आं बुङाखै आदा, मानोना नोंथाङा एसे रावफोरखौ लिमिटनि बुङो आरोना। नुबायना रायजोफोर, बे बिनानावा माबायदि खोथाफोर होनदोंना? ओरैबायदि बुजिना, हा, ओरैबायदि गियानि, आखल गोनां, गुनि, हो, खोथाफोरखौ होनदों आरोना बे बिनानावा। साफ्रोमबो बर' आइजोफ्रा बा साफ्रोमबो बर' हिनजावफ्रा नैबेबायदि आखल गोनां, गुनि गियानि, बुजिनाय जानायमोनबा, जेरैहाय सोरनिबा हिनजावा गथ' गथाय गारनानै खारलांनाय, सोरबा हौवाजों जालायखुमानाय, नैबेफोरो निस्सय जानाय नङामोन आरोना जोंनि गेजेरावहाय। दा बे बिनानाव बायदि आखल गोनां, गुनि गियानि, बुजिनाय जाजोबनायमोनबा। दा गोजोननाय मोनदों आं बिनानावनिसिम, जोबोद गोजोननाय मोनदों आं, जोबोद मोजां मोनदों आं नोंनिसिम, आरो आंनि गोसो गोरबोनि अननायखौबो नोंनिसिम जासिहरो। आरो मोनसे खोथाखौ आं बिनानावनिसिम बुंहरनो सानो, जायफोर भाइराल जाग्रा, हा, बिसिनि सायावहाय भिडिअ लाबोनानै एसे बुजायना होबानो जाबाय। नोंनि मेलेमजों, नोंनि गियानजों, नोंनि बुजिनो हानाय गोहोजों बैसोर बायदि मानसिखौहाय बुजायना होबानो जाबाय, हा, गियान होना होबानो जाबाय आरोना, जाहाथे बैसोरबो नों बायदि गियानि गुनि जाथों होननानै आं आसा खालामो, बा नोङो भिडिअनि गेजेरजोंहाय बैसोरखौहाय बुजायगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरोना। थ' आं बिनि सायाव एसेबां बुंला। आर चिराङाथ' जेनखाबायानोसै आरो आं रावखौबो रायखाला। जेरै गोसो एरै सोलि, हो, गाव गावनि सोलेर, गाव गावनि माल, गाव गावनि आथोन, गाव गावनि बुस्थु, गावसोर गोसो बायदि गेलेगोन, गोसो बायदि रंजागोन, गोसो बायदि थागोन, इन्जय खालामगोन। आंहा बेयाव बुंनांगौनि जेबो मोन्थाय गैया। हा, दे नोंसिनिनो जै भाइराल, जै भाइराल जाग्राफोर, हा, नोंसोरनो देरहासार, नोंसिनिनो जै। थ' मोनसे खोथायासो ओरैबायदि दुखु नांथाव। दा बर' हारिनि गेजेरावहाय बे जाथाया जाफ्लेगासिनो बा जागासिनो आरोना। ओरैबायदि दुखु मोनो, ओरैबायदि गोसोआ सहाय ख'नो हायै बायदि मोनो, सहाय थ्र'नो हायै बायदि रागा जोंनायबो फैयो। हा गावनि जायगायावनो दा बर'आ गोदाव सोराव गुबुन हारिजोंहाय बायदिसिना खालामजागासिनो, नाख्रेबजागासिनो, हा नासयजागासिनो, मालाबा बुजानाय, मालाबा बुथारजानाय, मालाबा जिनाहारि खालामजानाय, हा गोदाव सोराव बायदिसिना बखि जालागासिनोबो। दा नोंथांमोना नुखागासिनो ना, जोबोद दुखु मोनो। हा मा जालांनो हमगासिनो जों बर'नि गेजेरावहाय, बर' हारिनि गेजेरावहाय मा जालांनो हमगासिनो, बेसेबां गोदोलांनो हमगासिनो। दा बिनि थाखायनो आं साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ, साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ आं खावलायहरनो सानो, मुगैलायनाय, नासयलायनाय, हा बुंलायनाय, हिंसा खालामलायनायखौ ज्राब गारनानै गासैबो बर' रायजो राजाफ्रा खौसे जालाय, अनलायलायलाय, अब्लानो जोङो थांखियाव सौहैगोन। अब्लानो जों गुबुन हारिजों नासयजानाय नङा, गादब जानाय नङा, हा नाख्रेब जानाय नङा। आं बेखौसो खावलायहरो आरोना। दा आंहा एसेबां गियानबो गैया, एसेबां मेलेमबो गैया। जेखौ मिथिदों, जेखौ बुजिदों, जेखौ हमनो हादों, बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनाय जाबाय आरोना, जाहाथे जों बयबो बर' फिसाफ्रा खौसेयै खामानिफोरखौ मावलांथों, जों अनलायनानै थाथों, बेखौसो आं आसा खालामो आरोना। थ' आङो इसेबां गोलाव बाथ्राफोरखौ बुंला। थ' जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोनहा नुहैनाय बायदि।